खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। नोंथांमोना PM किसाननि जि 22 इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाखौ नैबे मासाव मोननो थांगासिनो दं लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो जुदि नोंथांमोननि जि PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाखौ सोर बायदि आबादारिया मोननो हागोन आरो सोरनि नामा दं लिस्टआव, बेखौ नोंथांमोना बोरै चेक खालामो आरो गोदानै जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बा बिथांमोननि नामा बेवहाय लिस्टआव ओंखारगोन ना ओंखाराखै, नोंथांमोना बे लिस्टखौ बोरै चेक खालामो आं नोंथांमोननो फारि दिन्थिलांगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननो मोनसे फोरमायहरनि, जाय बिथांमोना बा जाय नोंथांमोना ओरैनो दङ बा इनकाम खालामनो गोसो जानानै दं दे, नोंथांमोना पार्ट टाइम जब मावनो गोसो दङ, नोंथांमोननो आंनि भिडिअ डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनानै दोनदों लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बे लिंकआव क्लिक खालामनानै लाहैनो हागोन आरो नोंथांमोना नोंथांमोननि रिफारेल कड हरनानै नोंथांमोना बेवहाय आर्निं खालामनो हागोन आरो लोगोफोर। बे आंनि भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव बे लिंकखौ होनानै दोनदों लोगोफोर। नोंथांमोना बे लिंकआव थांनानै क्लिक खालामनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोना PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैदो। PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जासिगोन आरो। दानिया जाखांनायनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय लिरनाय दंना बेनिफिसारि लिस्ट, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होदो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामना होनि। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जाबावगोन। दानिया बे इन्टारफेसआव नोंथांमोना दानिया नोंथांनि जि स्टेट, बे स्टेटखौ नोंथाङा गिबियावनो सेलेक्ट खालामग्रोनानै लानांगोन। आं गिबियावनो स्टेटखौ सेलेक्ट खालामग्रोनानै लानोसै लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामबाय स्टेटआव। खालामखांनायनि उनाव बेवहाय आसामाव थुबाय। बेनि उनाव नोंथांमोननि नैबेवहाय डिस्ट्रिक्ट, बे डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लादो आरो। आं बेवहाय सेलेक्ट खालामनानै लानोसै। आं जायखिया मोनसे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय, आं बाक्साखौ खालामबाय। खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय साब डिस्ट्रिक्ट दंना, साब डिस्ट्रिक्टखौ दानिया सेलेक्ट खालामनानै लादो आरो लोगोफोर। आं बेवहाय साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। नोंथांमोनाबो नोंथांमोननि साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो। आं बेवहाय बाक्साखौनो खालामबावबाय। बेनि उनाव नोंथांमोननि भिलेज दङ बेवहाय, बे भिलेजाव नोंथांमोना नोंथांमोननि भिलेजखौ सेलेक्ट खालामनानै लादो। आं बेवहाय सेलेक्ट खालामना लानोसै। आं जायखिया मोनसे सेलेक्ट खालामनानै लाबाय दे लोगोफोर। नैबेवहाय आं जायखिया मोनसे सेलेक्ट खालामनानै लाबाय। लाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय गेट रिपर्ट दंना, नैबे गेट रिपर्टआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो। आं बेवहाय क्लिक खालामनोसै लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनानै होबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि नोंथांमोननि नाम, गासिबो नामा बेवहाय फारि शो जाजोबगोन आरो लोगोफोर नोंथांमोननि लिस्टआव। दानिया नोंथांमोना ओरै बोखोलांनानै नायलांबाय थाबानो जाबाय। बेवहाय बेसेबांजोन दङ नै, बेवहाय गोबां पेज दं। नै बेवहाय गाहायथाराव दं दे लोगोफोर। नै नोंथांमोना जुदि नामखौ नुवाखैब्ला, नोंथांनि नामखौ नुवाखैब्ला, नैबेयाव 1 2 3 4 5 बायदिसिना दं दे, नै 10 गोबांथार दं आरो। नोंथांमोना बेवहाय नाम्बाराव क्लिक खालाम खनसे चेक खालामलांनो हायो आरो। आंनि फर लिस्टखौ नायनि, फर लिस्टखौ नायबानो फरा ओंखारफैगोन। बेबायदिनो नोंथांमोना गाहायथाराव थांनानै बोखोलांनानै नैबे गाहायथाराव थांनानै नोंथांनि जि नामखौ चेक खालामनानै लाहैनो हागोन आरो लोगोफोर। नैबे गाहायथाराव 1 2 3 4 5 बेबायदि गोबांथार लिस्ट दं आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोना बे लिस्टआव नामा दङब्लासो नोंथांमोना जि PM किसाननि जि 22 इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाखौ गोजामानो जा बा गोदानानो एप्लाइ खालाम, नोंथांमोना नामनि लिस्टआ दङब्लासो नोंथांमोना PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागोन दे लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोननि जुदि नामा गैयाब्ला नोंथांमोना नैबे फेब्रुवारि मासाव नोंथांमोननि जि PM किसाननि फैसाया हाबोब्ला नोंथांमोना बेवहाय PM किसाननि फैसाखौ मोननो हानाय नङा, 22 इनस्टलमेन्टखौ लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, आरो बेबायदिनो गोदान आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो होलांबाय थानो नाजागोन। थेंक इउ, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।